फंबाय, नोंबोथ' मिथिखाबाय जोंनि बर' हारिया माबादि जेंनायाव दङ। मिथिगौ आदा। माथो हनै जोंहानि न'खरा आफा थैखांनायनि उनावबो पुलिसफोरा बिग्रायारिफोर फिग्रा होननानै जोंहानि न'खरखौ गाग्लोबफैबाय थायो। जानो हागौ फंबाय, हारिनि बेफोरबायदि जेंनाखौ नुहुरनायनि थाखायनो जोंहानि आफाया आखायाव हाथियार लानानै हारिनि मोजांनि थाखाय दावहा नांनो थांदोंमोन जानांगौ। बिमा, आं हारि सिबिनायनि बिबानखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थाहैथ'नोसै। नोंल' फिसाफोरनि मोजां सोलोंथाइ होनायनि थाखाय बिबानखौ लाथ'दो। आं थांदिनि। आं जेबो जाया बिमा, आं फैफिनगोन। जोंनि आफाया हारिनि थाखाय सुथुरफोरजों गावथारजानांबाय। नाथाय जोंनि आफाया थैखांनायनि उनावबो जों न'खराव बोथिसेबो मोजां ओंखाम मोनजादिया आरो स्कुल फरायसालियाव थांनोबो जों सुबिदाखौनो मोनदिया आदा। नंगौ फंबाय, बेनि थाखायनो आं दा थांखि लाबाय। जुदि हाथियारनि गोहोआनो देरसिन गोहोब्ला आंबो आखायाव हाथियार लानानै हारिनि थाखाय नांनो थांनोसै। नाथाय आदा, नों थाङोब्ला आइ आरो आंहालाय? आफा थैखांनायनि उनावब्लाबो जोंनि न'खरा सान्थि जायाखिसै आरो दा नों थांबावोब्लाथ'। नों गुबुनाव थाहैनानै मोजाङै फरायनो नाजादो फंबाय। हारिनि थाखाय हाथियारनि गोनांथि दङब्ला सोलोंथाइनिबोथ' गोनांथि जाखागोनानो। थाथ'दो आइ आरो फंबाय, आइखौ जोथोनै लाखि। आं हाथियारनि गोहोजों हारिनि थाखाय नांनो थांनोसै। जागोन दे आदा, आंबो सोलोंथाइनि गेजेरजों हारिनि थाखाय नांनो नाजागोन। हारिनि थाखाय हाबा मावनाया जों बयनिबो बिबान फंबाय। थाथ'दो। अरन, फैदो। आइ। सार, फुलेन, औवाबारि गामिनि सासे लाइमोना बिग्रायारि आफादाव जयेन जाहैदों। जोंनिसिम खौरां फैदों। नों बिनि फारसे खबर लादो थां। जागोन सार। न'आव रावबो गैया नामा? सोरमोन? ए मादै, बोरमाफोर फानबाय बायो नामा बेखौसो सोंनो फैदोंमोन आङो। आयौ, जोंहानाव बोरमा गैया बाबु। ए, ओमफ्राय हा न'आवलाय हौवा मानसिफोर गैथारा नामा? ओहो, गैया। फिसालाफ्राबो लजिं थानानैसो फरायजोबो। ए, दे होमबालाय थाथ'दो होमबा। आयौ, मा जोंनावलाय सोंफैफेरा बोरमा सोंफैलाबायखोसै। फिसा, ओंखाम खब'से जालांदो। आं हाथायाव खरस लायब्रबथारनोसै। नाथाय आइ,
गोबावजों खनसे फैनाय बिमानि आखाइनि खब'से ओंखाम जालांदो आफा। जागोन दे आयै, नाथाय थाब खालाम आयै, थांफिननांगौ लामायाबो जोबोर गोजान। एफा गुदाखौ बहा थांनो मादै? ए आं हाथायाव थांनो, आलासि फैदों, एसे खरस लायनो आङो। थुदो प्र। मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन गोहोआ मा? बेखौ मिथिगौना नोंसोरो? मिथिया सार। बिदिब्ला मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन गोहोआनो जाहैबाय गियान। मिथिबाय? औ सार। आरो बे गियानखौ जों बोरै मोनो? सोलोंथाइनि गेजेरजों जोङो गियानखौ मोनो। मिथिबायना? औ सार। आरो बे सोलोंथाइखौ जों बहा मोनो? बेफोरबायदि फरायसालिनि गेजेरजोंनो जोङो सोलोंथाइखौ मोनो। मिथिबायना? औ सार। नाथाय सार, आदायाथ' बुंदोंमोन हाथियारनि गोहोआसो देरसिन होननानै।